अयथासार खैजिमा थाइजौआ बिराद मोजां बिबार बारदों फ्राय खैजिमायानो बाहाथबजोब्बाय नैबेयावहाय सयथिबो थाइजौआ बिलाथि बियो नै सावथारजोब्बाय आं बयथिबोनो नायलाय बे थाइजौआ बिराद मोजां फिसाब्लाबो बिराद थायो इयो खर'आवसो बाथाबजोब्बाय नै इयाव दंजोबो नै न'आवहाय फाग्लासो नै खैजिमा नै बयथिबो बिराद बिदै मोनजागौमोन इयाव बाहा अयथासार गिदिर गिदिर दङ आं थुफ्रुना होजोब्बाय आरो नै थाइजौआ थाइदों ओमफ्राय नैबेबो फिसाब्लाबो बिराद थायो आंना नैबे नै आइयो सयथिबो नै इयाव दालायखौनो बुफायफ्लांबाय आं बिबार बारनायखौनो नायलाय अयथासार बिबार नै मोनजाजोबो आरो बियो गया नै इयावहाय बारजों बायलाबायजोबदोंलै आंना अयथासार गायसननांगौ दं अयथासार गोबां गायबावनांगौ दं नै ओरैबो लाइन गायबावनांगौ दं हाया गोबाङैनो दंबावो आंना गय गायनांगौआ नै ओरैबो गायनांगौ दं बिराद गोबाङैनो ओमफ्राय बै साहाथिंजायबो दं गायनांगौ दं गोबाङैनो दङ गायजोबनांगौ आरो नै ओरैहाय गायजोबबावनांगौ आरो गया अग्रु बिफाङा देरहांबायानो नै खिफ्रि हाट बिदि खानो नामा गयावहाय फुरा दैसो होनांबाय आरो बायसान्स बिबार हमनायावहाय माबा जायो नालाय ओंखायनो बैयावहाय मटर माबानानैहाय बरिं खालामनानैहाय होबाय दै सोरनिबा सोरनिबा गया रानोब्ला बिदि होनांगौ आरो नै अमा फिसाया ओइ खालिया गय बागानावहाय बिदि बरिं होदो ओमफ्राय नैखौ लगायना होदो आरोखि नै मथा मथि बे बरिंआवहाय 25,000सो थांगोन 22,000सो दोनायाव ओमफ्राय नैबे मेचिनखौ बायदो होमब्लानो नोङो 40,000सो 45,000सो गारलानो नोङो गय बागाना बासिजोब्बाय आरो रानग्राला बा उफुर 50,000खौनो दोनदो नोङो लाख थाखानि गय बागान जागोन ना बासिबाय आरोखि नै ओरै बेबायदि हगारना होदों बिराद गोगोमखा अयथासार गथाल' गयो नै माजाद गफैयो नायदो नै बिराद स''ल' गफैखायो आरो दैया मथा मथि नै अयथासार गोगोम नुबाय दा नै मथा मथि कभार खालामजोबखायो आरो होमब्लानो नोङो गय बागाना खुनु टेनसन गैया आरोखि नै बिदिल' होदो बास बिदि खुनु टेनसन गैया आरो आंनाबो गया मटर फिसाजों होदों आङो नैबेथ' आदानि जाहैबाय आदा नांलानि गय नै बेयावहाय अरिजिनेल बिफां रज'बायलै फांसे नै अयथासार गोथाव इयो ओंख्रियाव खिन्थु थाइदिर नै फिथाइ मोनजानायसोआनो बोसोरनैसोब्लानो अयथासार अखानो गोलैथारासै रानखांजोब्बाय नै लामा जिंनि हाग्राया आसाम माला कम्पानियाथ' नैबेयावनो जाहैबाय हबे न' बानानै बेयावनो ओमफ्राय नैबेयावहाय न'खरसे गोदान खारबोदेरबावनायसै आरो जों गामियावहाय न'खरसे देरबावबाय नै बेवहाय बिदि लुफैजेनबाय आरो मथा मथि साननै सानथामनि गेजेरावनो खारबोसिगोन आरो नै नैबे मिनियानि न' जाहैबाय ओमफ्राय नैबे बसनि न' नैबे इन्जुर जिलानाया दाख्लैहाय मैदेरा सौफ्रुनानै थांदों आरो ओरै थांदों हाबलांदों ओमफ्राय जोंनाबो नैबे कारेन्टआ गिनांगौ जालायलांसैलै दाखालि आरो जिबायदि जाथाय जानानै थांबायब्रा नैबे गोजौने 11,000 ओमफ्राय नैबे गाहायने LC लाइन जाहैबाय नै बायसान्स बैयो गोजौनि जनानै बेयाव नाङोला सेस गिनांगौ जायो नै बोरैबा बेखौहाय बोखारगोन होनदों नामाथाय ना माब्रै आंबो मोजां मिथिया आरो नैबे गिनांगौ जायो जोंनाबो आंनि नै साला सैमा खासिया अर सुनायाव उन्दुनानै फुरा नैबे खोमोना खामथुमजोबनानै दादु जानाय बायदि जादोंमोन साला सैमायानो दाबो साबखाङा नै ओइ मिट्टु लरग' ओमफ्राय नै आंहा सैमा सिखारिया उन्दुनानै दं नै मासेया बहाय थांखो देन्जार संखायो मोनायावहाय